Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउस दङ। मैयानिफ्राय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादा जागायजेनबाय। मैया गिबि सानावनो मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। बङाइगावआव मेट्रिक आनजादनि बिजाथिया थैनानै थानायखौ मोनो। रिपर्टनि बादिब्ला मैया मेट्रिक आनजादनि गिबि सानावनो बङाइगाव जिल्ला अफियापुरिनि आमतला ओनसोलनि सासे मेट्रिक आनजादनि बिजाथिनि गोथै सह बोखांनो हायो। जिउ गोमानाय गोथै देहाखौ बङाइगाव जिल्लानि नर्थ सालमारा महकुमानि सिङाव थानाय DPM स्कुलनि फरायसा पुबन रय होनना सिनायथिनाय जादों। गिबि नायबिजिरनायनि उनाव मोननाय फोरमाननि बादिब्ला फरायसाया गावखौनो फोथैना लादों होनना सन्देह खालामनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला पुबन रयनि बिमा बिफाया बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिस थानायाव खौरां हरो। पुलिसआ खौरां मोननायनि उनाव जाथायसालियाव फैनानै फरायसानि गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टामनि थाखाय लानानै थाङो। बावैसो सान सिगां रिलिज जानाय बलिउड सावथुन दा काश्मीर फाइल्सआ हादरनाङै बयजोंबो सावरायजादों एबा अनसायजादों। बुंथिनो गोनांदि बे सावथुनखौ थार जाथायनि सायाव बानायनाय जादों। दा काश्मीर फाइल्स मुंनि सावथुनखौ नायनो थाखाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बयखौबो खावलायहरदों। बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे सावथुनखौ मैया नायनानै बुङोदि सरकारि साख्रियावला बिथांमोना बे सावथुनखौ नायनो थाखाय खावसे सान बन्द लानो हागोन होनना। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ माखासे रायजोफोराव टेक्स फ्रि खालामनाय जादों। मैया बेलासियाव क'क्राझार जिल्ला गसाइगावनि DK र'डआव थानाय SBI नि खाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जालाङो। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे बर' लाइमोननि जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बाइक आरो बलेर' पिकआप मोननैनि गेजेराव सौग्रावलायनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जायो। बे जाब्रबथायाव गसाइगाव थानानि सिङाव थानाय रामदेव गामिनि लक्षिराम नार्जारिनि फिसाज्ला दीपांकर नार्जारिनि जिउ गोमायो आरो साबकातानि दिपेन हासदा मुंनि सासे सुबुङा गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंखौ क'क्राझार जिल्लानि RNB सिभिल देहा फाहामसालियाव थिसनो। आसाम बिधान सभानि 2022-23 मायथाइनि रांखान्थि बाजेट जथुम्मानि मैया नैथि सानाव बिटिआरनि लेङाइ गाहाय थामहिनबा MLA गबिन्द बसुमतारी बिथाङा गोनांथार बिबुंथि लाखियो। बिटिआर गोरोबथा बादियै थालांनाय बारग' NDP बिथांमोननि रिहेबिलिटेसनखौ थाबैनो मावफुंना होनो आरो बेनि अनगायै बारग' NDP फोरनि केस विथड्र'वालनि मावफुंनो गोनां खामानिखौ थाबैनो मावफुंनो। बिटिआर गोरोबथा बादियै बर' लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो गोनाङा दासिमबो मावफुंजायाखै एबा जागायजेनाखै। बेफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय दाबि दैखाङो। लोगोसे मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ महरै होनो गोनाङा दासिमबो मावफुंजायाखै एबा जागायजेनाखै। बेनि सायावबो थाबैनो सरकारखौ बेबस्था लानो थाखाय दाबि दैखाङो गबिन्द बसुमतारी बिथाङा। टकिय' अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल मोननो हानाय मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हाया फैगौ 10 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम चाइनानि हांजौआव खुंजानो गोनां 2022 एशियान गेम्सआव भारतनि जानानै गेलेहैनो थाखाय सायख'जाबाय। लाभलिना बरग'हाया 69 किल'ग्राम केटेगरियाव गेलेनो थाखाय सायख'जायो। मख'नो गोनांदि लाभलिना बरग'हाया आरो स्प्रिन्टार हिमा दासनो फैगौ पेरिस अलिम्पिक 2024 सिम अलिम्पिकनि थाखाय थियारि खालामनो रांनि हेफाजाब होनाय जागोन। बे थिरांथाखौ मैया आसामनि रां बावजा जथुम्मायाव आसाम सरकारा लानाय जायो। लाभलिना बरग'हायनो आसाम सरकारनिफ्राय दानफायाव 2,50,000 रां आरो हिमा दासनो दानफायाव 1 लाख रां फैगौ पेरिस अलिम्पिक 2024 सिम रांनि हेफाजाब होनाय जागोन। गुवाहाटीआव हानजायारि जिनाहारि खालामग्रानि गुबै दायनिगिरिखौ गावथारबाय। बिक्की आली मुंनि दायनिगिरिया पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसआ गुलि गावो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरि बिक्की आलीखौ थांनाय हराव क्राइम सिननि थाखाय लांनाय समावनो पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। पुलिसनि गलियाव जोखोम जानाय दायनिगिरि बिक्की आलीखौ GMCHआव फाहामथायनि थाखाय लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। बुंथिनो गोनांदि थांनाय 16 फेब्रुवारियाव बिक्की आलीया सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामो आरो गुबुन सासे लोगोआ मबाइलाव भिडिअ सेबखाङो। बिनि उनाव 19 फेब्रुवारि खालि बिक्कीया बे भिडिअखौ बाहायनानै हिनजावसाखौ सिगि सग' खालामनानै हटेलाव लिंहरो। बिनि उनाव हटेलाव गुबुन साब्रैया हानजायारि जिनाहारि खालामो। बे जाथायनि उनाव पानबाजार थानायाव केस रेजिस्टार खालामनायनि बिथायाव मैया फुङाव बिक्की आलीखौ हमनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।